Joto borok no bukani kubui hamsama mania okokle kubuno sungsaro kebama borok fake love time pass love ma khayo jodi agini simi jotona khoroksana kubui hamsama riui tongke tiniti chalo keboni bukha bisingo ani x nini x I am single nengkari ang tongmaya hanei sagla khamo tangi hengai आजकल नगैमानो गोबांखौ बरनो फाल्तु टाइम पास तंथक जाथनि बागै सिमिं हामजागो ओलकाय याकरे ब्रेकअप खाइ कलामनि गुबै हामसमा केबो गरै गुबै हामसमा मानानि बेलायनो थगो जों तिनि नरनो कासे स्टोरी साना थां तंगो आसाम हास्तेनि बिटु पान्टे प्रार्थनानि गुबै रियल सेट लाभ स्टोरी खरंनि हामजागि तमा ओलो ताबु काजना जरा बुरै आतमसा साखामिया अंगै थैथांगा हाइपनो चला बिनि बरनो गुबै बखाबै हामजाग तमा बागै कपालो सिन्दुर फुलै तत्रा मालाकानि काजाखा आबो हाके आ बरनि एमांनो मुक्तां खाके चला फादिनके जोंतिनि बरनि स्टोरी फुल एक्स वाजेट काहामके साइमान लेनो ते खाखलायो ओ स्टोरीनो खनाय नों जदि केबनो गुबै बखाबै हामजामा तंखे बनो मुतिमानि मकल मुक्ति कलाने आबगि फादि बेसि कक सायकारै सिक्रेट लाइब्रेरी चैनल पाथि जरा काहामके नायदि बुजिमा लायनो जोंनो तिनि जे स्टोरी रहरका आसाम हास्ते तंनाय आनि फ्रेंड्स रक आबगि जोंनरनो शॉर्ट स्टोरी बायनो बुजिरिना ट्राइ खाने स्क्रिप्ट खादि भिडियो न सिगां सिनेमुं सानाय चलानि मुं बिटुपान बयस 27 बरनि मुं प्रार्थना ओ स्टोरी इंका आसामनि रियल गुबै हामसमा ताबुक बेलायकेनो जत जागा भाइरल इंतका फादि हिनके जोंबो आ भाइरल भिडियो न काहामके साइमान लायनो बिसिनिको पुलिस सिगां चला ओ बरनो फार्स लुगमा जरनो चाजागि तंका हाइपना चला ओ बरनो सारागिया डेली लामाटे नुखाय नासिगो मोनयो किसामिसा हाय हेलो हने कक सावो आदिखेमा गोबामा साल जरा लाखिया सालटा चला बिनि दल रबै साजाका नों ओ बरनो हामजाक तंगु हेनगे सावेरदि नों जदि साया हनगाय ओलो बुइबाय थांपायनाय दल रनि ककनो खने चला बुनि आरो बरनि फोन नम्बर नाव लाचिमाते किरिमा बाय कल खे जतो गुबै कक साका आंननो लाइक खायो हामजाक तंगु हाइपना आंननो कमना किरुओ तांगि हेनगाय आनि ककनो खने नों जलि जागैया आं बाय कक सायतनो आबनो वानसुगि आंननो तिनि खना हेनमां आनि गुबै कक साना लेरका हेनगे नों आनि लाइफ पार्टनर इंगिदे मानो आंले नोंकरि तंमांगलाक चलानि आति ककनो खने बोरै मुनि साका नों सायमैया आनि फेमिलि बसि करा फेमिलि एक्सेप्ट खाया जदि आना आबो काहाय हामजाक हनि सायमानके आं बोथार जानाय आबगै आं आति रगा हाकसालके तंखानो चाव आपुर चलातेसे मुनि साका दागो नों हामजाकि मायफनो निनि बागले आनि बखाव थेयाजक जागा तनाय आं नासिंनायनो चलानि आति ककनो खने बोरै मुनि साका आको नोंबाय सामुं दंगो किसा मालादि आबुनि ओलो तामुं खना आबुनि ओलो खरंनि आतिके कक सालायमा यागुलो बरक बसकांगो मालाखिया आ जरा बोरै साका नों जे सामनि आबुनो एक्सेप्ट खायु बा ताबु केबनो निनि आनि हामसमा ककता सादि बोरनि ककनो खने चलाबो एक्सेप्ट खायके दाको चिनि कक केबनो साया हनै हेनके चिं आरो सायमनो आ साल आ जरानि सिमि बरक खरनि खालोगि बाक्सा अंगै बरक हामजलै तंखा हनै खरंनि लगी बाक्सा हामजागि तमा जरा खरकसाते खरकसना समायतांगि सालाक्या जों खरनि थेयाचा लगी बाक्सा तंनाय तिनि जरा काहाम एबा हामिया अंथुं हाइपनो जों केबनो याकारिया लगी बाक्सा तंनाय खरंनि आबु काहाय गोबामा समाय रिमानि बिसिंति बरक बिसि कदमा जरा हामजागलै तंगा अ बिसि कदमा लाइमा जरा खरंनि किसेमिसा कक बांगि वालायो हामलायो आतिखायनो बिसि कदमा तंनाय तंमानि बाद थांनाय 1 वीक सिगाङाव हेनगाय अ बोरै साखामिया बारवै बनो गुवाहाटी साखामनगो तलांखा आरो तलांगि डक्टर नायमानि हाइपनो अ बोरै एबा प्रार्थनानि साकतेबा हामिया बारिमा बगै थांनाय 18 नभेम्बर 2022 एबा फ्राइडेनि सारिखौ हेनगाय बोरै प्रार्थना अ हानो याकारि थैथागा आरो फिङो आबुनि या गुलो बिनि हामजमा चला आ ककनो खनाय एबा साइमानि दुखु नांजागि बर तंनाय तंया कबर काहाय अंगै मकल मुक्ति कुपलंखाय बिनि दलबे डाइरेक्ट अ बोरनि नगो थाङि बोरनो कबागि कापखा आबुनो नगे आरो जेतने बोरनि फेमिलि ते पारानि बरक जतनो सक अंखा साबो आति खलाय काबुइ तंखा हनै ओलो चलानि दल रक कुबै कक साइ खनारका बरक खरंनि आगिनि सिमि लगी बाक्सा हामजाक तंगो ते काजना रक वानसुक लाजाक हनै आबो से ताबु हठात साकै आबो काहाय ओं थांगो आबगै आनि दल नगनि सिमि मकल मुक्ति कोपलंके काबै कबर काहाय ओं फाग्या बिनि हामजमा बोरनो नायरगना हनै अ चलानि एबा बिनि दल रंनि आति कौनो खनाय गाना गिनि तंनाय जतनो टेबो दुखु नांजागै मकल मुक्ति नारगमालिया आव हामजाको हिनमाबो किसा नेकोग्या आबोनो सालाय एकदम दुखु नांजाक लाख्या आयां ताइ खाकसा चला अ बोरनि फेमिलि ते बिनि दलनो साका आं बोनो एकदम गुबै बखाबोनो हामजाको बकरि आं तंमालिया बा आना आगे काबै सामानि तंगो आं करे आं बाय हाकसालके तंमाया सुदो आं बाय सिमि काजेना हनै आ बगै आं आनि बोरनि वानसुमा एमांनो खलाय रहर सिने चला अ कक सावै बिनि दलनो सिन्दुरते खुमला पान्या बगै साका आबुनि या गुलो चला अ बोरनि कपालो सिन्दुर फुलै काजाखा ते साक साजुं याग रमै खुमला काने काजाका अ चला आपुरो बोरनो नासगे काबै साका जिनि एमां मुख थांखा
tini ni simi cheng khorni logi baksa tongnai haipono nung je jaga thango ano kune dino tapokdi angbono kune dino pogya chela abo kahai sawi burino kebagi kapkha abo hakena bitupan and prathana ni kubi hangsama sad ending khalai o jaga no paikya aboni yagulo hingate tamo sachane boroni abo kahai kubi hamsama noge tabu kebama jaga Facebook YouTube social media jodo jana kuplong jodo jaga viral angjak पाठ्यको जों आबोनो सानाय नोंले आबो गाहाय नन कुबै बुखाबाय हामजानाय बरबाय मालाय खादा एबा ताबुफाना कुबै हामजानाय बरबाय मालायाखौ जोंना कमेन्ट के साडी ते जदि तिनि एबा खना निनि हामजामा बरनो थैक्याहानि नों साइमानके आ जरा निनि बुखा तामोंनो कमेन्ट के साडी हिनके भिडियोनो साजाक तंके शेयर खाना तापौदि निनि बुखानि बरनो आबो गाहाय कुबै हामजामा रुइ देमाना हनि संगिनादि ते भिडियोनो शेयर खाना तापौदि आबो गाहाय कन्टेन्ट तेबो माना बागे